दा बेलेगखौ सावनो नांगोन दा नों गेजेराव गोरोन्थि जालांदोंब्ला गिबियावनो खर' गंग्लायै नोंथांमोननि सेराव निमाहा बिनाय थाबाय। दुखुनि गेजेरजों आरज मोनथिना खननाया मोजाङै आवाजा ओंखारसारनो हादियासै दुखुजोंनो। गाखोजायो दे गाखोरांफेरिमोन ना गाखो सासे बावबो थाखायो जोंहा दायो रुंसारि धनन्जय ब्रह्मनि जिउ जारिमिनखौ सुंद'यैब्लाबो बेखेवना होनो थाखाय बिथां हांख्राय जानानै लाबोजानाय ULDC XBLTनि मानगोनां सानसुमा बसुमतारी आदाखौ बिथांनि जिउ जारिमिनखौ एसेब्लाबो बेखेवना होनो थाखाय बिथांखौ आङो खावलायनाय जाबाय। लांजासिगोन नामा लांजासिगोन नामा जिल्लानि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे दानि MSCनि DM मलेन्द्र नार्जारी बिथां लोगोसे बर'नि मानगोनां स्पर्ट्स सेक्रेटारि बिथां आरो ससाइटिनि मानगोनां मेंनाय आफादगिरि आरो XBLTनि सोद्रोमा नोंथांमोन लोगोसे बेयावनो बाहागो लाफैनो हादों। धनन्जय ब्रह्मनि आत्माया जाहाथे आलो गोजोनै जायगा मोनहैनो हायो बेखौ जों गसाइनाव
गोजोन्थों।